खुलुमबाय बयखौबो फिन खनसे गोदान भिडिअ बरायबाय तो लोगोफोर बे समाव नोंथांमोननि गेजेराव माखासे गोनांथार बाथ्रा मोस्ट इम्पर्टेन्ट आपडेट नोंथांमोननो शेयार खालामनो थाखाय नैबे भिडिअखौ लाबोनाय जालायबाय तो आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांब्ला नोंथांमोना गासैबो बाथ्राखौ फारि फारि बुजि मोनगोन। तो लोगोफोर सासे मुस्लिम सुबुङा गावनि मुस्लिमनि धोरोम नेम नीति आसार खान्थि गासैखौबो नागारनानै हिंदू धोरोमाव हाबदों बा हिंदू धोरोम नाजावदों आरो लोगोसे बिथाङा गावनि मुं गावनि टाइटेलखौ सोलायनानै बिथांनि बिसिया बर' नालाय बर' टाइटेल लाबाय। दा फार्स्टआव बिथांनि मुङा हाफिज आलीमोन। हाफिज आलीखौ नागारनानै राहुल बर' होनना मुं लाबाय आरो बिथांनि बिसिनि नामा जाहैबाय भूमिका बर'। दा बिथांमोना नाम आरो टाइटेलखौ सोलायनाया माने सोरबा समाजजों नाम आरो टाइटेल सोलायनो हानायनि मोन्थाय बा सोरबा सुबुङा जाय धोरोमखौ नों मोजां मोनो बेवहाय थांनो हानाय बारनो हानाय लानो हानायनि बयहाबो मोन्थाय दङ। नाथाय बे धोरोम बारनाय बा सोरनिबा धोरोमखौ गनायनायनि सिगां रायजोनि समाजनि माखासे गोबांथार नेम आसार खान्थि माखासे रुलफोर दङ। नै बेफोर रुलखौ मानिनानैसो माने हाबनो हायो बा बारनो हायो। नाथाय बिथांमोना माखासे रुलखौ मानियाखै। समाजनि रुलखौ मानियालासेनो बिथांमोना डाइरेक्ट कर्टआव एफिडेभिट खालामनानै नाम आरो मुंफोरखौ सोलायना लादों। बे मोनसे गिदिर बाथ्रा माने गिदिर गोरोन्थि जाहैदों। दा बिथांमोननि बेफोरबायदि रायजो राजाफोरनो फोरमायालासिनो इनफरमेसन होआलासिनो गनायथि लायालासिनो बेफोरबायदि लानायनि थाखाय माखासे बर' समाजा बिथांमोननि सायाव माखासे सोंथि खालामदों आरो बे बाथ्राया खौरां बिजोंनि गेजेरजों गोबां गोसारगासिनो दङ आरो हिन्दु धोरोम लानायनि थाखाय हिन्दु धोरोमारिफोरनि माने समाजारि बिजोङाव माने गोबां गोसारगासिनो दङ। तो नोंथांमोननो नैबे भिडिअ क्लिपखौ दिन्थिगोन। भिडिअ क्लिपखौ नायोब्ला नोंथांमोना गासैबो फारि फारि माखासे बाथ्राफोरखौ बुजिनो বড়ো টাইটেলটো লৈছিলোঁ বড়ো সমাজৰ লগত আলোচনা কৰা নাই। মই ভুলতে বড়ো টাইটেলটো লৈ লৈছোঁ। মোৰ গতিকে মোৰ ঘৈণীয়েকটো বড়ো আছিলে সেইকাৰণে মই বড়ো উপাধিটো লৈ লৈছোঁ। মই কোনো সমাজৰ লগত আলোচনা কৰা নাই। যেটুকু মোৰ ভুল হৈ গ'ল মই আৰু এই টাইটেলটো নলওঁ যেতিয়ালৈকে কোনো সমাজত মোক একচেপ্ট নকৰে। এই ৰাহুল নামৰ ল'ৰাজনে তাৰমানে তেওঁ এজনী বড়ো ছোৱালী পলাই লৈ গৈছিল, কিন্তু তেওঁ নিজ ইচ্ছাই কি কৰিলে তেওঁ মিছেছৰ টাইটেলটো ল'ম বুলি তেওঁ এফিডেভিট কৰি তেওঁ বড়ো টাইটেলটো লৈ ল'লে। এতিয়া উদ্ধাৰ যিহেতু তেওঁ মুছলমান আছিল, হিন্দুৱে হোৱা নাই, গতিকে আমাৰ লগত যোগাযোগ কৰিলে। আমি বিশ্ব হিন্দু পৰিষদে তেওঁক খালি হিন্দু ধৰ্মত দীক্ষিত কৰিছোঁ, কিন্তু বড়ো টাইটেলটো আমাৰ লগতো আলোচনা নকৰাকৈ তেওঁ লৈ ল'লে। কোৰ্টত এফিডেভিট 2 মাহ আগত কৰি ল'লে। আজি তেওঁক আমি বৈদিক ত্যাগ কৰি সনাতন ধৰ্মত দীক্ষিত কৰিছোঁ। এতিয়া বড়ো সমাজৰ পৰা তেওঁলোকে আপত্তি কৰিছে যে বড়ো সমাজৰ লগত আলোচনা নকৰাকৈ তেওঁ বড়ো টাইটেলটো ল'লে। এতিয়া মই সকলোকে কৈছোঁ যে আমি বড়ো সমাজৰ লগত আলোচনা কৰিম। যদি বড়ো সমাজে এই পৰিয়ালটোক, কাৰণ আমাক সমাজ এখন লাগিব, যদি বড়ো সমাজে আঁকোৱালি লয় সেইটো ঠিকেই আছে। যদি বড়ো সমাজে আঁকোৱালি নলয় তেনেহ'লে আমি বেলেগ এখন হিন্দু সমাজৰ লগত তেওঁ সামাজিক ৰীতি নীতিটো কৰি সেই সমাজৰ লগত তেওঁ লগ কৰাই দিম। लानो हागोन ना हाया जेबो माने इनफरमेसन लायालाबासिनो माने सानैजों कर्ट एफिडेभिट खालामनानै मुं आरो टाइटेलखौ सोलायनानै लादों। बे बिथांमोननि थाखाय मोनसे गोरोन्थि जादों। तो लानो हानायनि बयहाबो मोन्थाय दङ, नाथाय गासैजोंबो माखासे रुल माखासे नेम रायजोनि नेम जाय रायजोनि आयेनफोरखौ मानिनो गोनां जायो, नाथाय बैफोर आयेनखौ मानियाखै। बिनि थाखाय बिथाङा एसे गोरोन्थि जाबाय। तो उननि समाव बेखौ बिजिरनो हायो। तो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो बिनि माखासे आपडेटखौ नोंथांमोननो शेयार खालामबाय। तो बिनि सायाव नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों मा फोरमायनो सानो? सासे मुस्लिमा बर' टाइटेल लानाया
बे गोरलै बाथ्रा जादों ना गोरा बाथ्रा जादों नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायदो लोगोफोर। थ' उननि भिडिअआव लोगो मोनसिगोन आरो बे भिडिअनि गेजेरजों आं बांद्राय बुंनो होननानै नोंथांमोननि गेजेराव आं सानाखै। थ' नोंथांमोना मा सानखो कमेन्ट खालामनानै फोरमायदो।